खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव थाखानाय मोननै रिजनेल पार्टी बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जामारगोन नामा मोननैबो पार्टीया खौसे जानानै 2026 मायथाइयाव सरकार दागोन नामा बेफोर सोंथिया ओंखारदों माखासे दैदेनगिरिफोरनि खुगायाव मख'नो गोनांदि गोबां समफोरावनो बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएल दोलोजों ज' जानो थाखाय आं बिसोरजों सावरायनो सानो नाथाय बिथांमोना थामहिनबा इउपिपिएल लिडारफोरा आंनि खाथियाव फैया बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया गोबां खेब बुंबोदों बेराफारसेथिं इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बुङोदि जों खौसे जानो लुबैयो आरो बेनि सायाव सावरायनांगौ होननानै बुंबोदों नाथाय दिनैसिम बेफोरबादि बाथ्रा बुंदोंब्लाबो मोननैबो पार्टीनि गेजेराव सावरायनाय फारसे फैयाखै नोंथांमोना सानोना बिपिएफ आरो इउपिपिएल सानसे खौसे जागोन दिनैनि दिनाव जुदि मोननैबो बर'नि रिजनेल पार्टीया जमा जानानै सरकाराव फैमारोब्ला बर'आ मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगागोन नासयलायनाय सोंखारिलायनाय गासिबो बिथिङावनो समान नोजोरजों खुंजागोन नाथाय बर'नि बे मोननै पार्टीया ज' जामारगोन ना जामारा बेखौ उननि समासो फोरमायगोन पाकिस्तानाव गोबांथार थाद'नाय गैयाजासे अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों गोबां सुबुंफोरा जिउ गोमादों नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बायदिब्ला पाकिस्तानाव अखा हानायनि जाहोनाव दासिम सा 100 गथ'साफोरजों लोगोसे सा 200निबो गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानांबाय बयनिख्रुइबो बांसिन थैनाय सुबुं अनजिमाया 123 जेराव पान्जाबाव जादों रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव पान्जाबनि मरियम नवाज सरकारा गोबां ओनसोलफोरावनो इमारजेन्सि एलार्ट फोसावदों रिपर्टफोरनि बायदिब्ला कैबर पख्तुनख्वायाव सा 40 सिन्धुआव सा 21 आरो बलुचिस्तानाव सा 10 सुबुंफोरा जिउ गोमादों इस्लामाबाद आरो पेशावराव सासे सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों मख'जाथावदि अखा हाबाय थानायनि जाहोनावनो ओनसोलफोराव दैबाना सोमजिदों जायनि फिथाइ महरै हा गिसिखानायनि जाहोनाव बिल्डिंफोरखौबो सिलिंखार खालामलांदों आरो गोबांथार सुबुं अनजिमानि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों बेनि अनगायैबो मोब्लिब बोगथाबनाय आरो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांबाय गोग्लैनाय बिल्डिंफोरनि थुख्रा थुख्रा सिङाव फबजानायनि जाहोनाव सा 118 सुबुंफोरा जिउ गोमादों मख'नो गोनांनि नेशनेल इमारजेन्सि अपारेशन सेन्टारा हादोरनाङै सांग्रांथि फोसावदों जाय 25 जुलाइसिम गोहोम खोख्लैगोन कैबर पख्तुनख्वा पान्जाब सिन्धु आरो इस्लामाबादनि गोबां जिल्लाफोरा हाई एलार्टआव दं बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव नितुन बसुमतारीनि मोनसे बिबुंथि थांनाय बावैसो सिगां बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारीया जमदुवार बियाबनि सिङाव थानाय 3 नं दावागुरि गामियाव बिपिएफ दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै सोलिबाय थानाय प्रमद बर' सरकारनि सायाव माखासे अजद लाबोदोंमोन बेनि सायावनो मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय खालामदों जमदुवार बियाबनि लेङाइ टिसिएलसिसिनि मासिगिरि नितुन बसुमतारीया कास्टम बसुमतारीया मेगन खाना आरो खर' गाज्रि जाबाय जायनि थाखाय प्रमद बर' सरकारनि खामानि मावनायखौ नुवाखै आरो हमदांनो हायाखै होनना सोंथि खालामनायजों लोगोसे जमदुवार बियाबाव बिपिएफ दोलोआ 100% देरहासार जाबाय बुंनाय बाथ्रानि सायाव थांखिनानै मैयानि समावनो जमदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआ फोसावदिं मेल लायाब्लाबो देरहासार जानो हागोन होननानै गोख्रोङै फिननाय होदों नितुन बसुमतारीया मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय जादों रायजोआव गावनि लोगोआनो गावनि लोगोखौ हांसो बेदर संना होयैनि थाखाय सिलाइजों गावदों मिथिनो मोननाय बायदिब्ला गुलि गावनाय जाथायाव सानै सुबुङा जोखोम जादों जोखोम जानाय सुबुंखौ हाटीबान्दा गामिनि रेब बर' आरो कुलेन बर' होनना सिनायथि मोननाय जादों गोब्राबै जोखोम जानाय रेब बर'खौ आथिखालाव टंलानि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों सुलुंनि बायदिब्ला पुलिसा जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ खादों हमजानाय सुबुंनि मुंखौ गलाब बर' होनना सिनायथि मोननाय जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला गलाब बर'आ गुलि गावदोंमोन मख'नो गोनांदि हांसोनि बेदर बानायनो हायैखौ लानानै सानै लोगोफोरनि गेजेराव नांलायनाय जादोंमोन आरो गलाब बर'आ गावनि लोगोनि सायाव गुलि गावदोंमोन होनना मिथि मोननाय जादों इन्ड'नेसिया हादोरनि सा सुलावेसिनि तालिस द्वीपनि खाथियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाया थांनाय सानखालि जालाङो सा 280 सुबुंफोर लाबोनाय गंसे दावबायारिया हरखाबै अर नांदोंमोन
बे जाथायाव साथाम सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोन आरो माखासे सुबुंफोरा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय लैथोआव बारजुमदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला नावआ मानाद रुंमा गाथोनथिं थांगासिनो दंमोन, जेराव माखासे दावबायारिफोरा अरनिफ्राय बारग'नो थाखाय लैथोआव बारजुमदोंमन। गुबुनफोरा दासिमबो अराव थाबथानानै दं। खामनाय जाहाजनि मुङा केएम बार्सिन'आ बिए। अरा जायगानि सम बादियै फुंनि 1:30 रिंगासो समाव मैया जादोंमोन। गासै जाथायनि सोमोन्दै मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला वेरी एलिना बुंदों दि साथाम सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादोंमोन आरो सा 150 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों। रैखाथि हान्जा आरो जायगायारि ना हमग्रा नावफोरनि मोनसे जथाय नाजानाया बिसोरखौ रैखा खालामदोंमोन। मख'नो गोनांदि बिबानगिरिफ्रा अरनि जाहोनखौ नायबिजिरनो जागायदों आरो बिथांमोननि बायदिब्ला मोब्लिब गोहो फेलें जानायनि थाखायनो, जेराव थावनि सेरनाय एबा इन्जिन फेलें जानायनि थाखायनो बेबायदि अर खामनाया जादों होनना फोरमायदों। बनरगाव दख'रा एबसुनि खुंगा 5थि आन्डार-13 हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव थांनाय 15 जुलाइ खालारनिफ्राय दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय सिकारगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय। सिकारगाव दालाइसा एबसु आरो सुकानजरा दालाइसा एबसुनि गेजेराव मैया जोबथा बादायलायनाया गेलेजायो आरो सुकानजरा दालाइसा एबसुनि हानजाया 1 गलनि फारागथियाव सिकारगाव दालाइसा एबसुखौ फेजेननानै देरहासारनायनि बिमुंखौ आजावो। मैयानि जालांनाय बे जोबथा जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्मजों लोगोसे मिरु एबसुनिनो लोगो हारिमु नेहाथारि बुद्दिराम बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि बायदि बायदि बिबाननि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बाथौफुरियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 34थि गायसनथाइ सान फालिदों। आसामजों लोगोसे बिटिआर हालामनि गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरा 34थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाइ सान फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जिल्लानि सदर मुसलपुर खाथि बाथौफुरियाव थानाय केन्द्र बाथौ फुजा सायनासालियाव फालिनायखौ नुनो मोन्दों। बे 34थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै मेथाइ रोजाबनाय आरो मोनसे आलांगा हारिमु मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लानाय जायो। मख'जाथावदि बे फालिथायनि सानजोंनो लोब्बा लाखिनानै गोलोम बोथोरनि हारिमु मावबादायाव बाहागो लानाय मोसाखावरिफोरनो हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय 62 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ फोरमान बिलाइ गथायो। लोगोसे बिथाङा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'नि बाउन्डारि वाल लुफुंनानै होनो थाखायबो खोथा होयो। गोबां समावनो बर' समाजाव मानसि गोमानाय, बबेयावबा सोरजोंबा खारलांफानाय, बिसि फिसा थाखाब्लाबो गुबुनजों एबा गुबुन हौवाजों खारलांनाय बेफोरबायदि जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो सासे बर' लाइमोन हिन्जावसाया गोमानानै दं। नेहा ब्रह्म मुंनि सासे हिन्जावसा गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला हरिनागुरि बेहेर गामिनि बिफा ईशान ब्रह्म आरो बिमा समायना ब्रह्मनि फिसाजो 18 बोसोर बैसोनि नेहा ब्रह्मआ थांनाय 26 जुन खालारनिफ्रायनो गोमानानै दं। बहा थांदों जेबो दासिमबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो सावगारियाव नुनाय नेहा ब्रह्मखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 6000154789 नम्बराव खौरां हरनो खावलायदों दुखुथिया न'खरा। बे खेबाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरनि सायाव आसाम सोरखारा गोख्रोङै एभेक्सन खालामनायनि उनाव बर'फोर थानाय ओनसोलखौबो एभेक्सन खालामगोन नामा? रिजार्भ ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेल सुबुंफोरनि सायावबो होस्रांनाय हाबाफारि लागोन नामा? बेखौ लानानै गोबां सोंथि सिखारदों ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेराव। दासान्दि आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरनि न' बां, मस्जिद, बारि बागान गासैखौबो सिलिंखार खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबियाव धुबुरी, गवालपारा आरो बे खेबाव गलाघाटनि माखासे ओनसोलफोराव एभेक्सन खालामनो थांगासिनो दं। दासिम एभेक्सन खालामनायाव पुलिसनि हेंथा सोमावसारनायाव पाइकान रिजार्भनि सासे सुबुङा पुलिसनि गुलियाव जिउ खहाबो जादों आरो माखासेफोरा जोखोम जादों। बेराफारसेथिं गाग्लोबजानायाव माखासे हाग्रा बिफाननि सोद्रोमाफ्राबो जोखोम जानो गोनां जादों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै गवालपारानि पाइकान ओनसोल एबा पाइकान हाग्रा ओनसोलाव पुलिसनि हेंथा सोमावसारग्राफ्रा एबा गाग्लोबग्राफ्रा दासिम सा 21 सुबुंफोरा एरेस्ट खालामजाबाय। संसदनि मौसुमि जथुम्माया दिनै 21 जुलाइ खालारनिफ्राय जागायगोन। बे जथुम्माया जाय दिनैनिफ्राय 21 आगस्तसिम सोलिगोन।
बे खेबाव जुनियायै गोनांथार अपारेशन सिन्दुर, वाघ-बिल आरो पहेलगाम गाग्लोबनाय बायदि मख'जाथाव जाथायफोरनि उनाव बेयो संसदनि गिबि जथुमा जागोन। मख'नो गोनांदि बे जथुमायाव आयकार बिल 2025खौबो बारहोनायनि आसा दं। रिपर्टनि बायदिब्ला बे जथुमायाव गासै 8 बिलफोरखौ दिन्थिनाय जागोन। बेजों लोगोसे मणिपुराव आथिखालाव सोलिबाय थानाय हादोरगिरि खुंथायखौ फोलावनायनि थांखिखौबो जथुमानि समाव सावरायनो हागौ। संसदनि बे जथुमनि थामहिनबा मौसुमि जथुमाया 21 आगस्तसिम गासै 21 सान सोलिगोन। बेनि गेजेराव 12 आरो आगस्तनिफ्राय 18 आगस्तसिम संसदनि हाबाफारिखौ दोनथ'नाय जागोन। चाइनाया तिब्बताव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन बान्दो मावथांखि जागायदों, जाय सा-सानजा सुबुं अनजिमानि जिउ राहानि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद सोमजिहोनो हागौ। चीननि गाहाय मन्थ्रिया नेमखान्थि बादियै बे बान्दोनि खामानिखौ बेखेवदोंमोन। मख'नो गोनांदि भारतआ बे बान्दोखौ गोबाव समनिफ्रायनो हेंथा होदोंमोन, नाथाय जोबथारनायाव चीनआ बे बान्दोनि गिबि खामानिखौ जागायजेनबाय। बे बान्दोनि लुनाया भारत-चीन सिमानि साखाथियाव खोला-सानजा तिब्बतनि खाथियाव जागायजेनबाय, जाय अरुणाचल प्रदेश आरो आसामजों लोगोसे गोबां रायजोफोरनि जिब रोखोमथायखौ गोबाङैनो गोहोम खोख्लैगोन, मानोना बेयो आसामाव बोहैनाय ब्रह्मपुत्र दैमानि सायाव बिथा खालामनाय। मख'जाथावदि चीन सोरखारा दिसेम्बर 2025 मायथाइयावनो बे बान्दोखौ लुनो थाखाय गनायथि होदोंमोन। बेराफारसेथिं अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रिया गोख्रों फिनजाथाय खालामदों, जेराव बान्दोनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायो, मानोना बेयो ब्रह्मपुत्र दैमायाव मोनसे दैनि बमासो। चीन हादोरा 167 बिलियन बाहायनानै बे बान्दोखौ बानायनो थांखि लादों। क'क्राझार गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव गोबां बिबांनि आयेन बेरेखायै लाबोखुमानाय सिगुन काठ हमनो हादों पुलिस बिफाना। हादोरसायाव जायखिजाया आयेन बेरेखा हाबा मावग्रानि हेंथायै पुलिस खुंथाया गोख्रों राहा लाबोदोंब्लाबो खायसे दुथां सुबुंफोरा आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय दासिम गोजान जायाखै, जेराव बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबा मावनानै दासिम गोबां सुबुङा पुलिस खुंथायजों एबा पुलिसजों हमजानानै आयेननि गेजेरजोंबो साजा मोननांदों। बेबादि समावबो फिन मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै पुलिसनि मोनसे हानजाया अपारेशन खालामनानै श्रीरामपुराव गोबां बिबांनि सिगुन काठफोरखौ गंसे ट्राकजों सिखावै लांबाय थानाय समाव पुलिस बिफाना हमनो हादों। आयेन बेरेखायै सिगुन काठफोरखौ गंसे ट्राकजों लांबाय थानाय समाव सानै सुबुंखौबो हमनो हादों। गारि नम्बर KA 50A3595 नि ट्राकजों लोगोसे हमनो मोननाय सानै सुबुंनि सिनायथिखौ कृष्णा बाबु आरो राजुबाई होनना मिथिमोननाय जादों। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय सिगुन काठनि बेसेना खमैबो 10 लाख रांनि जागोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।